Everyone, welcome to my channel. If you new here, my another vlog. So guys, नोंथांमोना नायबाय थादों प्रकाश बसुमतारी YouTube चेनेल. दा जों अबाव थांगोन आरो मानो नायलांबाय थादों आंनि ब्लगखौ ना मानो लोगोफोर. आरो नैबे ओरै फंबायमोना गुदुं हगारगासिनो आरो ना. नैबेयाव रेस्ट लानाय टाइमावनो एसे इन्ट्र'खौ होबाय. आरो दा दंफैयो ओरैबायदि समायना रमायना बर' गामियाव आरो ना. ओरैबायदि बिउटिफुल प्लेस नायदो नै ओरै बा नुदोंना नोंथांमोना माबायदि समायनालाय. ना मा होनो फंबाय माब्रै फुरा बरिया भिउआ दा आरो ओरै हाजोआ खाथियावसो ओरैना ओरै माबा केमेराजों नोंसोरो एसे डिसटेन्सआव नुनो हागौ एसे गोजानाव बारा नों मा नायदों बेयाव ओइ माबा सना जावदों सना बाय मा गोथौ ना बाबा नुबायना नुबाय सना गोजा माथो वाव देखा आपने लापरवाही का नतीजा है वाह रिंगुलै माथो आवाजा नोगोद गोजौ बा बिराद गोथौ जाबायना सावनाया बाम्पार अन्थाइनि स्रिप होगासिनो हारसिंनो जावगोन नोंसोरो नैखौ जावबावगोन गाइस जों माने दायो निजोम एक्टर उनाव थांनो नागिरदों आरो ना ओमफ्राय एसे खामानि दङ सानजासो ना खेला नागिरे नै थांनो नागिरदों आरो जोङो ओमफ्राय मा जाहोहरो नायसै बिथाङा दा जोङो नै आंना मेगना गोजा जाना दं नै मा जागोनथाय मिथिया मुथेथे जाना दं बे मोनसेया मा जागोनथाय अननानै कमेन्टआव खोन्थाहर मा खालामनांगौ बेखौ मा मुलि होनांगौ ना होमबा जुदि फोनबा मोजां जायो होनलाय नै दा थांसै आरो ना जोङो ओमफ्राय दा नायलांबाय थादो आरो भिडिअखौ दे थांगासिनो जों दायो बे बोरमा न'आव एसे बोरमा गय बागान बिराद दं इसिनिखै होननाय जायासै नामा गय बागानफ्रा नायबा बेनिफ्राय दङ बिराद मोजांलै निजोमलाना बे निजोमलान नङा एसे निजोमलाना जों दा थांगासिनो दङ देखायलांगासिनो दं किन्दा बल अभी जा रहा है निजाम का घर में हम लोग ओके दा नैखौ लामाखौ मोनफैबाय आरो ना फागा लामा मोनफैबाय दा मानसिया बहा दं नायसै एंट्री हो गया अभी घर पे ना राव गया नामा Hello guys. Aduh bay. Mau lunch apa bang? Guys nih, bay ini singar na, bay nih bed dekor ada badi ke tuh, bed tiung ho ada bini bay simka. Bye, Tata. Asal dia मा सानदों नों मा सानदों देखो मा साननाय बायदि नुगासिनो दङ मा सानदों गरम नांदों गरम आंथ' चुति दा दिन्दै गोराना माबा साननाय बायदि नुगासिनो दं आङो गरमसो नांदोंनो नायनो फैदों बिसोरा एक्टरखौ नायनो फैदों मालाय नै थ' गाइस नै दा दंफैयो निजोमनि बागानाव आरो ना मैगं बागानाव ओरैबायदि मैगं गायो बिथाङा नायदो नै गय फुलिफोरा नुबायना जुखामाबो नोगोद बुरजाखा आरोना मालाबा जानोबा लांफैदो नोंसोरो मनासेल' मोनलांगोन आरोना बारा मोनलाङा नै गय बागानखौ बानायदों दे बिसोरा जिसिबि लागोन बियो थाबनो जिसिबि लागोन बियो थाबनो ड्रागन नै दा एन्ट्रि ड्रागन बागानाव बिथांनि नुबायना नै आंजों दंफायो रोमैसा ब्लग आरो एबि प्रडाक्सन नैबे ओमफ्राय तुरमुस आरो माखौसो जायाखै नामा ड्रागन गायदों लासिंलाय गुरलाबा बिथाङा गुरलाब वाव ओइ ओमफ्राय माथो रज'गोन
नोगोद बागान मैगं बागानल' आरोना बेना ओइ नै ओरै नुदों ना रोमै रोमै बे जिंखा बागान थ' जिंखा बागानाव एन्ट्रि मारिनोसैलाय नोंथांमोना नायलांबाय थादो नै दायो एन्ट्रि मारिलायबाय जिंखा बागानाव जिंखा बागान नैयो नै जिंखा बागान स' गाइस नायलांबाय था नै नुबाय दा ओरैबो ओरै मोनसे दङ ओमफ्राय ओरै मोनसे दङ ओमफ्राय बैयाव दङ ओरै मोनसे आरोना सिङाव गय गायजोबना होदों नै नायबानो जाबाय खै बिगासो गायदोंथाय जागोनलै बिगा 2 बिगा माबा बिदि गायदों माथो रोमै रोमै नुलाय बे जेराव गायनाया 2 बिगासो जागोन बैजों गायनाया 5 बिगासो जागोन आरो बैजों बैजों 5 बिगासो जागोन गायदों न'नि थानायजों मथा मथि 6 माला आरो हाजोखौबो नायदो गोथांथांनो एकदम दिरुं खाजोबदों नै दिरुं होजोबदों बिराद दिरुं थांदोंना बेयाव थाङो थारमाने जायबा निजेमा गायग्रा बेयाव गैया आरो ना माने दानि गारि बानायनो थांबाय बियो जोङो ओइयाव सेरसेयावसो बेरायनो नागिरदों ओरैनो गोबाव जाबाय नालाय बेरायैया बेनिखायनो बेनि मैगं बैसांखौ माबाखौ नायफैबाय आरो मैगं बागानखौ मानबायहांबाय अबेबा थाइबायानो आइ र' नायनि स' गाइस दिनैनि भिउआ बहुत बरिया आरोना नुदोंना नोंथांमोना ओरै जोमैबो दं दाखा नुदों दा गुफुरनो बरिया आरोना दिनै बोथोरा गरमब्लाबो नायलांबाय थादो अब्ला हरबाय मोननाय नामा बेखौ बुखाव नै दे बुखौ नायनोबा नै दे जै लागाव नै गोथाव जागौमोनब्रा नै इयो सोलालाय देलाय मोनलायनांगौब्रा गुदि मोनबाला एसे ए नों मोनबाय स' गाइस दा एन्ट्रि बिथांनि गय बागानाव नायदो नै गय बागाना लारि आरोना ओरैबायदि महात्मा गान्धी लागोन आरोना बेयो आरो 2 बोसोर 3 बोसोरसोनि उनाव नायदों नोंथांमोना ELP गारि बायगोन खोमालै बिसोरो होनलाय BMW लाथारसिगोन आरोना गाखोनो मोनबानो जाबायलै जोंफ्रा ना मा होनो मैगंबो गायदों बाब BMW लाना हामारसिगोनलै देखिसे बिहाव WC खोमालै नुबाय दा बे गासिबो टटेल बिथांनो आरो निजोम एक्टरनि नोंथांमोना सिनायनायानो जानो हागौ बिथांखौ आं फार्स्ट गिबि खेब माबा थामनेलावनो होनाय दं थामनेलाव स' गाइस दिनैनि ब्लगखौ नैसिमाव फोजोबबाय आरोना नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो प्लिज अननानै